खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 सेप्तेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव सोरबा हिन्जाव मोननायनि आसा दं। नखराव खुसिजों साग्लोबसारगोन। वृष राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ नुनानै सुथुरा हिन जागोन। सुथुरा नोंथांनि गाज्रि लुबैगोन। मिथुन राशि। गावनि अहंखारावनो रांखावरि खहा जागोन। असान्थियैनो साना बारलांगोन। कर्क राशि। नोंथाङा जेरावखि थाङा जार्लायाव गोग्लैनांनो हागौ। लामा आन्दायनांगोन। सिंह राशि। नोंथाङा गोथार हाबा मावनो हागोन। नखराव सुख सान्थि फैगोन। कन्या राशि। नखरनि धोन दौलत खहा जालांगोन। गोजोन गैयै सान जागोन। तुला राशि। नोंथाङा रांखावरि आरजिनानै लानो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। वृश्चिक राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना बांलांगोन। दसे समबो जिरायनो मोनै जागोन। धनु राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै होनो हागोन। समाजाव मोजां मुं गोसारगोन। मकर राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे जौगालांनो हागोन। बयजोंबो सनमान होजागोन। कुम्भ राशि। लामा हान्थिनायाव खैफोद सोमजिनो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। मीन राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।